खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बलिउडनि सुपारस्टार बयजोंबो मिथिजानाय एबा सिनायजानाय शाहरुख खान जायखौ बलिउडनि किं होननानैबो मिथियो। दायो बिथाङा 33 बोसोरनि उनाव गिबिसिन 71थि नेशनेल एवार्डआव बेस्ट एक्टर महरै जायगा आवग्रिनो हादों, जेराव थांनाय 2023 मायथाइयाव एडली कुमारनि डिरेक्शन खालामनायाव दिहुनजानाय एक्शन मुभि जाबान सावथुननि थाखाय बिथाङा बे एवार्डखौ मोननो हादों। बेस्ट एक्टराव जायगा आवग्रिनानै नेशनेल एवार्डनि थाखाय सायख'जादों बिथाङा। बेबादिनो 12 फेल सावथुननि थाखायबो बेस्ट एक्टरनि बान्थाखौ मोननो हादों बिक्रेन मेसिया। बेबादिनो काताल सावथुनाव फाव खालामनायनि थाखाय बेस्ट एक्ट्रेसखौ मोननो हादों फावखुंग्रि रानी मुखार्जीआ। इन्डियान टाइम्स रिपर्टनि बादिब्ला 71थि हायुङारि सावथुन बान्थाखौ मैया फोसावनाय जाबाय। फाव खालामनाय, दिथा होनाय, देंखो आरो दिहुननाय बायदि बायदि गुबुन गुबुन थाखोफोराव गथायनाय बे बान्थाखौ मैया गोदान दिल्लीनि नेशनेल मिडिया सेन्टाराव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों जुरि सोद्रोमाफोरा नेमखान्थि बायदियै फोसावो। बेबायदिनो बे खेबाव शाहरुख खान आरो बिक्रम मेसिनो साबसिन फावखुंग्रिनि हायुङारि बान्था होनाय जाबाय। शाहरुख खानआ सावथुन जाबान सावथुनाव बिथांनि फाव खालामनायनि थाखाय बे बान्थाखौ मोननो हायो, जेराव बिक्रम मेसियाबो 12थि फेल थामहिनबा 12 फेलआव बिथांनि साबसिन फाव खालामनायनि थाखाय बान्थाखौ मोनदों। बेराफारसेथिं रानी मुखार्जीआबो गावनि सावथुनाव फाव खालामनायनि थाखाय साबसिन फावखुंग्रि बान्थाखौ मोननो हादोंमोन। नैथि खौराङाव दङ बे खेबनि जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव साहा बागान ओनसोलाव बिजेपिनि नेता, बिजेपिनि दैदेनगिरिफोरखौ हाबनो होनाय जानाय नङा। बिजेपि सरकार हाय हाय, बिजेपि सरकार गो बेक, आसाम सरकार हाय हाय, न' एसटि न' रेस्ट बायदि स्ल'गानजों सोमावसारदों आदिबासि फरायसा आफाद आसाया। बिजेपिनि एमपि कामाख्या तासानि हेंथायै मैया मासबाद आसाया जिगाबनि सावगारि खालामनानै बनजार लागायनानै सोमावसारदों। जुदि बिजेपिनि नेताफोरा साहा बागानफोराव बिजेपिनि बिसायख'थि फोसावदिंनो फैयो, अब्ला बिथांमोननि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होनना बिथांमोना थांनाय सानखालि सोमावसारो। मख'नो गोनांदि अल आसाम आदिबासि स्टुडेन्ट एस'सिएशन अफ आसामआ एमपि कामाख्या प्रसादनि बेरेखायै गोख्रों सोमावसारदों। अदालगुरि मासबाद साहा बागानाव आसानि सोद्रोमाफोरा एमपि कामाख्या तासानि मुसुखा सावनानै गोख्रों सोमावसारनायखौ दिन्थिफुंदों। एमपि कामाख्या तासाया आदिबासि हारिनि सुबुंफोरनि गेजेराव हिन्दु आरो ख्रिस्टाननि गेजेराव बोखावनायनि बिबुंथि होनायनि उनाव आसामनि दैदेनगिरिफ्रा एमपि कामाख्या तासानि मुसुखा बानायनानै सावनानै गोख्रों सोमावसारदों। आसामनि दैदेनगिरिफ्रा फोसावनाय बायदिब्ला एबा फोरमायथिनाय बायदिब्ला एमपि कामाख्या तासाखौ थागिरि सुबुंफोरनि जेंनाखौ दिल्लीयाव दैथायहरनाय जादोंमोन, नाथाय एमपि कामाख्या तासाया थागिबिफोरनि हिन्दु आरो ख्रिस्टानफोरनि गेजेराव फारागथि लाबोनानै बोखावनो नाजादों, जायनि थाखाय बे बिथिंखौ लानानै थांनाय सानखालि सोमावसारो आसाया। थामथि खौराङाव दङ छत्रपति शिवाजी महाराजनि लुनानै दोननाय मुसुखाखौ बुफायनायनि बेरेखा मोननै हानजानि गेजेराव सोमजिदों हिंसायारि जाथाय। महाराष्ट्रनि पुणे जिल्लायाव मोननै हारिनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिनाय जाथाया थांनाय सानखालि बारा जादों, जेब्ला दाउन तालुकानि याबिन गामिनि गंसे मस्जिदाव अन्थाइ खुबैनाय जाथाया जादोंमोन। रिपर्टफोराव बुंनाय जादों दि 26 जुलाइ खालि याबेदनि रेलवे स्टेशननि सोरगिदिं थानाय नीलकांठेश्वर थानसालियाव थानाय छत्रपति शिवाजी महाराजनि मोनसे मुसुखाखौ बुफायनायनि उनावनो बे जाथाया जाग्रोदोंमोन। मुसुखा बुफायनाय जाथायनि खिथेर लानानै बिजेपिनि एमएलए गोपीचंद बादलकरआ मोनसे सावरायमेल खुंदोंमोन आरो थांनाय सानाव याबिद गामियाव मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। नाथाय मैया मस्जिदाव अन्थाइ खुबैदोंमोन माखासे सुबुंफोरा, जायनि फिथाइ महरै गामि आरो खाथि खालानि ओनसोलफोराव गोबां जेंना आरो दावराव-दावसिया बारा जादोंमोन, जेराव थासारिया गिख्रंथाव महर लानायनि सिगां पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो मोनसे गेदेर रौनिया हानजाखौ थिसननानै जाथायखौ सामलायो। बेराफारसेथिं याबिद गामिनि सुबुंफोरा थांलाय फैलाय, हाथाइ बाजार, फरायसालि बायदिखौ बन्द' खालामनो गोनां जादों। ब्रैथि खौराङाव दङ बाक्सा जिल्लानि बागानपारायाव रोनसोन्द्रि थियेटार हानजानि बानजायनायाव खुंजानाय सामार थियेटार केम्पआ जोबनानै थांबाय। थांनाय 20 जुलाइ खालारनिफ्राय जागायनानै 31 जुलाइ खालारसिम बागानपारा बाथौ आश्रम फरायसालियाव रोनसोन्द्रि थियेटार हानजाया खुंदोंमोन सामार थियेटार केम्पखौ।
NST त्रिपुरा सानसुमा बर' सिनेमा एन्ड थियेटार आर्टिस्ट करिश्मा बर'नि दैदेननायाव 12 साननि हाबाफारिजों खुंफुंनाय जादोंमोन बे सामार थियेटार केम्पखौ। बे 12 साननि सामार थियेटार केम्पआव थुनफावथायनि सायाव फोरोंथाय होनाय जादोंमोन आरो बे हाबाफारिनि जोबथा सानाव मोनथाम सुंद' थुनफावथाय दिन्थिफुंनायनि गेजेरजों रोनसोन्द्रि थियेटार हान्जानि बानजायनायाव खुंनाय सामार थियेटार केम्पआ जोबनानै थाङो। मख'नो गोनांदि सामार थियेटार केम्पआव बाहागो लानाय सोलोंसाफोरनो गांफा गांफायै फोरमान बिलाइ होनानै मान बावनानै हाबाफारिखौ फोजोबनाय जायो। जोबथा साननि हाबाफारियावनो अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीनि मेथाइ रोजाबगिरि जतीन्द्रनाथ बर'जों लोगोसे मसलपुर फरायसालिमानि प्रफेसर प्रान्जल ब्रह्म, बागानपारा दख'रा एबसुनि गाहाय नेहाथारि यार्नेस नार्जारी बिथांमोनजों लोगोसे गोबांथार सुबुंफोरा बाहागो लानायजों हाबाफारिया जोबलाङो। भारत हादोरखौ लोगो महरै लेबेल खालामनानै डनाल्ड ट्राम्पआ साजाजों लोगोसे भारतनि बेरेखायै बांद्राय बेसेन लाबोदों। बेनि उल्थायै बिथाङा पाकिस्तानजों मोनसे फालांगियारि गोरोबथायाव सागान होदोंमोन आरो खाजोनायाव गोबां रेहाय होदोंमोन। डनाल्ड ट्राम्पनि बिबुंथिफोरा दायो भारतनि फारसे नङा नाथाय पाकिस्तानसो, जायखौ बिथाङा थार लोगोआरि महरै मानियो। नाथाय डनाल्ड ट्राम्पआ उफ्रा साजाजों लोगोसे भारतनि बेरेखायै 25% खाजोना जाबसिननायनि बाथ्रा मख'दों। बबेखानि बे जुरिमाना मा जागोन बेखौ दासिमबो रोखा खालामनाय जायाखै। बेनि उल्थायै पाकिस्ताना 19 खाजोना जौखोन्दो बांहोनाय जादों। ट्राम्पआ बेखौ रोखा खालामदों दि भारतनि सायाव होनाय 25% खाजोनानि आन्दोआव रासियानि फारसे भारतनि खाथिसिन सोमोन्दो दं। बियो रासियाजों खालि खाथिसिनल' नङा, आमेरिकानि दायआ बेनोदि जेराव भारतआ रासिया आरो इउक्रेननि गेजेराव सोलिबाय थानाय दावहायावबो हेफाजाब होबोगासिनो दं। श्रीभूमि जिल्लानि गोथैसालियाव गोबां बिबांनि माखासे फेग्रा मुवा जब्द खालामनो हादों। बांलादेशआव दैथायहरनो नाजानायनि सन्देह। श्रीभूमि जिल्लायाव भारत बांलादेश सिमानि मबारकपुर ओनसोलाव BSF बादानि खाथियाव आलमजुरी गोथैसालिनिफ्राय गोबां बिबांनि पेनसाइक्लिडाइन बोखांनो हादों। 1 आगस्ट 2025 थामहिनबा मैया BSF आरो पुलिसआ मोनसे जथाय अपारेसन खालामनायाव श्रीभूमि जिल्लानि आलमजुरीनि गोथैसालिनिफ्राय पेनसाइक्लिडाइननि 250 बथल बोखांनो हादों आरो मोनसे सीमा ओनसोलनिफ्राय एसेबां गोबां बिबांनि होबथाजानाय पेनसाइक्लिडाइन बोखांनाय मोननै जाथाया मोनसे गोबां गिथावना थासारि लाबोदों। बेखौ सन्देह खालामनाय जादों दि पुलिस आरो BSFनि मेगननिफ्राय बारग'नानै पेनसाइक्लिडाइनखौ बांलादेशआव दैथायहरनायनि सानथांखि दंमोन। पेनसाइक्लिडाइनखौ सोर आरो बबेनिफ्राय दोनथुमदोंमोन बेनि सोमोन्दै जेबो खौरां मोननाय जायाखै। नाथाय श्रीभूमि पुलिसआ जाथायनि सायाव गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं। बर' हारियाव हिन्जाव खारनाय लांखारनाय जाथाया माब्ला जोबगोन? सानफा एफा बर' समाजाव आइजोफोरा मा जागासिनो दं? मानो गोबां खेब खारनाय जाथायखौल' खोनानो मोनबाय थायो? बेबादिनो अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला पुलिस थानानि बेंखननि बुदुराहाबि माजगामिनि थागिबि सिमान बर'नि बिसि माइनाव बर'आ गावनि सासे 9 बोसोर बैसोनि गथ' बिहाव बिखुनजोखौ नागारना बहाबा खारखुमानानै दं। बुदुराहाबाहि माजगामिनि सिमान बर'नि बिसि माइनाव बर'आ थांनाय 25 जुलाइ सनिबार खालारनिफ्राय बेरगाव बाजाराव थांनो होनना न'निफ्राय ओंखारबोनाय समनिफ्रायनो गोमानानै दं। फिसायजों लोगोसे नखरफोरा बेखौ हालाय-हाफाय नागिरगासिनो दं, नाथाय दासिमबो बबेयाव दं बेखौ मिथिनो मोननाय जायाखै। गोबां जायगाफोराव सुलाद लादोंब्लाबो जेबो गुमुर मोनाखै। दिनैसिम 6 सान 7 सान जालांबाय, दासिमबो जेबो खौरां गैया। फिसायजों लोगोसे नखरनि मानसिफोरा गथ'नि इयुन जिउ आरो मोखांखौ नायनानै न'सिम फैफिननो थाखाय खावलायहरदों। माइनाव बर'खौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 9678 736 083 नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों एबा फोरमायहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। बर' हारिनि थाखाय आरोबाव मोनसे गोग्गाथाव खौरां। बर' माहारिया गासिबो बिथिङावनो गुबुन हारिफोर बादि गोजौ फारसे दावगालांदों। गेलेनाय बिथिंखौनो होन, मोसानाय, मेथाइ खननाय, सोलोंथाइ बिथिं, नेशनेल लेभेल आरो इन्टारनेशनेल लेभेल बिथिङावबो जायगा आवग्रिदों बर' हारिया। बेबादिनो बर'नि सासे हिन्जावसा एबा बर' फिसाया मुम्बाइनि मोनसे टेलिभिजन श'आव बाहागो लादों। मरिगाव जिल्लानि बानमुरि गामिनि थागिबि प्रशान्त बर' आरो तुलुका बर'नि फिसाजो अपचारा बर'आ मुम्बाइनि सनी एन्टारटेनमेन्ट टेलिभिजननि रियेलिटि श'आव खुंफुंबाय थानाय सुपार डान्सार चेप्टार 5 आव टप 12 आव बादायगासिनो दं बिथांजोआ।
मिथिनो मोननाय बायदिब्ला प्रशान्त बर'आ नखरखौ टेम्पो सालायनानै सामलायो आरो गोबां खस्थ'नि गेजेरजों दिनै फिसाजोखौ बे आगानसिम लाबोनो हादों होनना नखरनि सुबुंफोरा फोरमायथिदों आरो बे समाव बर' रायजो राजाफोरनि हेफाजाब आरो मदद मोननो लुबैदों फिसाजो बtr बर'आ। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन बिथांनि फेसबुक पेज आरो इन्स्टाग्राम आइडिखौ लाइक आरो फल' खालामनो थाखाय बिफाजों लोगोसे मरिगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि अजित कुमार बर' आरो मरिगाव जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जयचन्द्र बिथांमोना गासै आसामनि हारि माहारिफोरखौ जाति धोरोम बासियालासे बयखौबो इन्स्टाग्राम फेसबुक आइडिखौ फल' आरो लाइक खालामनो खावलायदों। रायजोआव मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजि जानाया दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा। गोबां समजों लोगोसे मानसि आरो मैदेरनि गेजेराव नारा-नाथा जुजिलायनाय जाथायफोरा जाबोबाय थादों आरो गोबां समावनो हाग्रानि मैदेर फालोआ आदार नागिरनानै फैनानै सुबुं थानाय गुवार ओनसोलाव फैना आबाद फोथार खहा खालामलांनाय, बारि बागान खहा खालामलांनाय, न' बां सिमफायलांनाय, मानसि बुथारलांनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। माब्ला मैदेरनि उदखारा जोबनानै थांगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। मैदेरनि उदखारखौ फोजोबस्रांनो थाखाय सोरखारा बायदि बायदि राहा लादोंब्लाबो मैदेरनि उदखारखौ फोजोबनो हायाखै सोरखारा। बेबादिनो फिन आरोबाव मैदेरनि उदखाराव मोनसे दुखुनांथाव जाथाया मैया जालाङो। जाय दुखुनांथाव जाथाया उदालगुरि जिल्लानि सनाय दखरा एबसुनि बेन्दोङाव थानाय बैरबपुर गामिनि नखरसे न'आव हाग्रानि मैदेरा फैनानै हरनि 3:10 रिंगासो समाव नखरसे बर' नखरखौ सिमफायजोबनायजों लोगोसे मैदेरनि गिख्रंथाव गाग्लोबनायाव खौरां बुथुमनाय समसिम सासे आइजोआ जायगायावनो जिउ गोमायो आरो फिसाज्लाखौबो गोब्राब जोखोम खालामनानै गालाङो हाग्रानि मैदेरा। बे दुखुनांथाव जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो लोगोसे बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथांखौ थाबैनो सलार फेन्सिं होनांगौनि थाखाय दिपेन बर'आ फननि गेजेरजों खावलायदों। लोगोसे दुखुथिया नखरनो अनसुंथाइ होनोबो बिटिआर सोरखारनिसिम खावलायदों। जों मिथिगौ थांनाय माखासे दान सिगाङाव सासे आइजोनि गोबां समाजारि बिजोङाव सावरायजाबाय थानायखौ नुनो मोन्दोंमोन, जेराव बिथांजोआ फिसाय गारनानै नखरखौ गारनानै खारदोंमोन। जानो हागौ नोंथांमोना फैसालि ब्रह्मखौ गोसोआव दं जानांगौ। आं बेनि बागै जेबो बुंनो साना। बिथांजोआ दासान्दि गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों गोबां सावगारि भिडिअ पस्ट खालामगासिनो दं। बेनि सिगां बिथांजोआ गोबाव सम जाबायमोन ससियेल मिडियाखौ नायाखैमोन, जेराव बिथाङा बावैसो सान बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।